मोनथिनजुलि मा जालायखो आरो मोनसेथ' आंखौ नाङा फांगासिखौ होननानै जोबना दोनफैबाय। औ नाथाय आं नोंखौ ट्राइ खालामगासिनो बेनिफ्राय लांफिननो। आथ' नों दुखु जानो नाङा ना आं दंना। नाथाय आं डाइरेक्ट बुंखायोलै मेर आं नोंसिना जेबो खावमायाखै दे। सोरथो बुंदों आइयासो बुंदों आंथ' बुङाखैना। आइ ट्रास्ट इउ ब्रा नोंखौ ट्रास्ट खालामोना आङो। बे आइया नोंखौ सिखाव होना केस होदोंथ' नाथाय आंबो नोंखौ लांफिनखागोन बे अख्राबा आंबो अख्राखा। आंथ' बिदि फैनो गोनांथियानो गैखायामोन नोंसिनाव मेर नाथाय नों न'आव फैदों नालाय नोंखौसो लोगो हमनो थांखादोंमोन आं। आरोथ' आं सिगाङावनो मोनथिब्ला नोंखौ ओरैनोबाबो हेल्प खालामखागौमोन आङो। नाथाय नोंनि नोमानाबो आंखौ बिदि खालामनाया मोजां जायाखै आंखौ गैयिखाय नों बेबायदि नारसिननो बोलो मोनदों। नङा थुनथुलि सैथोआ जेब्लायबो सैथोखा। जायखि हाजार फाव फान्दाय अब्लाबो सानसे नुजाखायोना। आरो आं नोंनि जिनिसखौ बेबायदि बदनाम लानो हाया मालाबाबो। आंखौ प्रुभ खालामबासो गोजोनगोन। आरो आंनि आइया हस्पिटालाव दङ आंखौ बेबायदि जोबना दोननाया मोजां जायाखै। बैयावबा हजों आइया हस्पिटालाव माबोरै दङ आरोथ' सोर दं दे जोंहा आइनि अनगा। माबा मोनसे जायोबा थेख्लाजों आंजों मा खालामगोन। ओरैनोबा थेख्लायाबोथ' दाबोनो थेख्लायैनो दङ। बे नोंनि नोमानि थाखायनो जाजोब्बाय बेफोर गासिबो। थुनथुलि नाथाय नों टेनसन दाला र'। आं टेनसन लाया आंसो मिथिगौ आं माबायदि टेनसन जागासिनो। नाथाय थुनथुलि नोंनि आइनि अपारेसनाबो जाबाय। आइनि अपारेसना जाबाय? औ जाबाय ओमफ्राय दा मानसिया हुसाव फैथ'वाखैमोन आं थांबा। ओमफ्राय जेबो गिनांगौनि बाथ्राथ' गैलाना मेहेर मोजां जासिगोन आइया मोजां जाबाय। न'आवबो थांनो हासिगोन रायलायनोबो हासिगोन आइया। औ थुनथुलि नों जेबो टेनसन लानांला अके हजों आयंआबो एकदम थिग जासिगोन आरोना थाबैनो हामसिगोन। आरोथ' डक्टराबो बुंखाबायनो जेबो गिनांगौ गैला होननानै। बिदिबा आइया मोजां जासिगोन मेहेर। आं आइखौ जोबोद नायनो लुगैबायलै मेहेर माला थांनो मोनबावगोन आङो। मोनगोन दे थांनो मोनगोन दा थाबैनो। माथो थुनथुलिनि फनानो नांला। ओइ आंखौसो गाज्रि मोनबायदां। नङाबाथ' फनजों थाबाय थाग्रा मानसिना बियो बिदिथ' अफ लानाङामोन ना। ना अखा हाबाय थादोना कारेन्टफोरसो गैया नामा मानोथो थुनथुलिया अफ लाखो दे फनखौ। आं गोसोआ बिराद नोंखौ माने मिट खालामनो गोसो जादों आरोना नाथाय मारै थांनो नंगासिनो आङो। गोसोआनो गाज्रि एकदम लेथ्रा मोनगासिनोलै आङो। मालायनि गोसोखौ गाज्रि खालामदोंथ'। मा मोखाङै थांनांगौ जाखोब्रा। माबा मोनसे बाहाना खालामनो नांसिगोन ना उफायथ' गैला। फनबो नांलाबा फनबो हमनो हायासैबा आङो फनाबो गैलाबा। नोंखौ न'आव थांना लोगो हमहैनोसै ना माथो। दायो खनसे फन हरबावग्रोगोन र' आङो। ओइ आबौसान आंनि फना नों लादोंमोन ने? औ आबै आं लादोंमोनलै माबे आबै नांसिगौ? नङा बे नोंबौनावसो फन हरनाय माबा खामानियाव थांदोंमोन नालाय एसे। अ दे खालामगोन आं आबै। औ ओमफ्राय सोरनोबा फन हरदों नोङो? हरगासिनो आबै नाङाखै फनानो। सोरनोथ' हरगासिनो नोंलै आबौ ना सोरबा गार्लफ्रेन्डनोसो? नङालै आबै सोर गार्लफ्रेन्ड जानो नङा। नङा आबौ माने नोंना फनबो गैला नालाय दा हजों गार्लफ्रेन्डआ टेनसन जादों सानना हरदों नंदां। नङालै आबै मानोथो बिदि साननांगौ नोंलाय? दे नङाबालाय नङासै। ओमफ्राय बहाथो थांजोबदों होनदों मानसिफोरा? बे नोमायंआथ' हजों बाबु जायख्लंखौ हस्टेलाव दोननानै थांदों। दिनै थाङोमोन ने? औ आरो बे नोमाया माबा इमारजेन्सि जानानै बै माबा बिमाखौ बे नोंजों माने बै रलाय आबै। औ हेलौ नङा आं ओरैनोसो माने माबा सोंहरनो होननानैसो हरदोंमोनलै। गैया फनानो गाज्रि जानानै दंमोन आंना। माला जोंनाव फैनो? नङा आंसो थांनो सानदोंमोन नोंसिनिथिंजाय गाबोनफोर सानदोंमोनलै माबा जायोना जाया र' नायनोसै। दे होमबा आबौ रायलायथ'। औ आबै र' लोगो हरदोंलै ओमफ्राय फनखौ दायो होगोन आं नोंनिखौ दे। दे जायो आबौ दा नोंबौनोल' फन हरनो दाबाव हरथार एकदम ओमफ्राय माबा बिहरखानो आङो दा खिन्थाबानो जाबाय। औ दे। खोनासंलाय नों थुनथुलिखौ नुदों मादै नोंसिनिथिंजाय थांबाय थायोना बियो? फैनायाथ' फैथ'वाखैमोनलै सान दाख्लैसो सप्तासे सिगां नुदोंमोन आं मानसिखौ आंबो आरो थांनायबो जायाखैथ'। बेना फनाबो नाङाखैलै मा जादोंथाय नोंसिनिथिंजाय कारेन्ट दंना गैया? दङथ' मानो गैया जानो बिसिनिथिंजायबो थागोन ना। मोनथिया होमबा फना मानो अफथाय? दाथ' आं बोरै खिन्थाबावनो दे होमबा ना थाथ'। मानोथो फन अफ लानांगौ जाखो दे रायलायनो लुबैदोंमोन ना आङो। माने फेस टु फेस थांनोबो बोरैबा मोनदों फनाव रायलायनाया एसे माने जुदाना फेस टु फेस बा एसे जुदा। बिराद मोजां खामानि मावनाय बायदि मोनथारदोंना नोङो हाथरखि? आंहालाय मा दाय जालायखो आयै? मा दाय जानो फिसाइखौ फोरखाय होनानै खोमा एरैनो बे सिखाव मानसिजोंसो नोंसोर सापर्ट खालामदो। आंनिनो न'आव थानानै नोंसोरो आंखौ सापर्ट खालामालासै जोंनि न'आवनो
सिखावसो खावदोंना बियो आरे आयै आं बुंबायना बियो सिखाव जानोनो हाया मिन्थिबायना नों बायदिखाय नोंनि लोगो साप्रि बायदिखाय बेखायनो नोंनि सिखाव खावनो हाया होनना सानना लाखाबाय नामा नङा आयै मानो होनबा बिनि गोसोआ मोजां ना बेखायनो नोङो सानना नाया मानो बिमाया एसे सिरियास जादों मेहेरनाव एसेबां रिकुवेस्ट खालामफैलायदों फैसा लांफैनो ओहो बेफोरनि बायदि गाबनायावनो नोंसोरो माबाबाय गलिबाय नङा आयै बियो सैथोखा आं मिन्थिगौ माबोरै बेफोरबायदि जाखो बेखौथ' आं मिन्थिला जायखिया सोरबा फान्दायनायसो बियो नै नोङो अबाव मालाय मानसिजोंसो लोगो जादों आंजोंसो लोगो जानांगौना नोङो आं सैथोजोंसो लोगो जायो आयै आं बेखौ बेबायदि खालामगोन सानाखै अब्ला नोंसोर मा बिसि फिसाय आंखौ थगायदो सानदों बिब्दिबो बुङाखै आं आयै बेखौथ' जेलावसो हरना गारखागोन आङो सिखावखौ नङा आयै नोंबो माबा मिसआन्डारस्टेन्डिंसो जाखादों इयो सिरिथा एकदम आंनि न'आव थाना दादागिरि बियो आंनि सिगाङाव मालाय खोसो बाख्नायबावदो नोङो आंनि न'आव दाखाथि लुथि होनो नागिरदों बियो गासैबो नागारा आङो नोंनो माबा मोनसे खालामदोंदां नङाबा थुनथुलिया बिदि जागौमोन नामा मा बुंदों नों मेहेर बिदिबा आं न'आव थांनो मोनसिगोन औ थुनथुलि नों दा न'आव थांनो हासिगोन मा आं आइजों थांनो हासिगोन होनबा आइखौ नायनो मोनसिगोन येस नों नोंनि आइजों थांनो हासिगोन ओमफ्राय मेहेर बे केसा जोब्बाय ना दंबावो बुंनायाथ' नोंखौ बेलावसो बहननाय जादों नालाय दा माने उनाव एसे बिदिनो फैबाय थानांगोन आरोना दानो जोबथ'वाखै केसा जेबो नङा नों जेबो गिनो नाङा जेबो दरखार गैया उनाव माबा मोनसे जागोन दा नों न'आवल' थांनो हासिगोन दे बिदिबा बे केसा जोबथ'वाखैना आं नङा मेहेर आं आंखौ प्रुभ खालामथारनांगोन जागोन थुनथुलि नों जेबो गिनो नाङा मिथिबाय आं दंना बे आंनि बिमाया नोंखौ जेबो खालामनो हाया मेहेराव राय नोंजों दङ दे जागोन मेहेर आरो आंबो जेनगोन थरि ना नाथाय मोनसे जिनिसखौ मोजां मोनबाय आं जोबोदनो आंनि आइया बिदिबा मोजां जाबाय मोजाङाव फैबाय आं जोबोद मोजां मोनथारबाय गोसोआव एबारथ' आंखौ जायखि जेराव जोबनानै दोन जिखि खालाम अब्लाबो आं जेबो मोनला आइया जे हामबायना आंना औ थुनथुलि आरो नोंथ' एकदम स्ट्रंखा ना आइ नो नोंनि गोसोआ जोबोद स्ट्रं जानला मानला सिफायनो हाया रावबो आरो आं बुंखायो बेबायदिसो जाखानांगौ जेजोंबो जेननो रोङि दम दाद गोसोफ्रा थेंक इउ मेहेर नों आंखौ जोबोद हेल्प खालामबाय थेंक्स अ लट ओमफ्रायथ' न' थुनथुलि थेंक इउ नांलायालै ओमफ्रायथ' ना नोंखौ हेल्पआ आंल' नङा जुरि ममाबो खालामदो नोंगौ जुरियानो जा खालामदो या अपारेशननि फैसाखौ माने जुरि ममानो हरखाबायमोननो आं बुङो ना मेहेर जुरि ममा नोंसिनि आइनिख्रुइबो साबसिन माने जोबोद हेल्प खालामो ना जोंखौ नांगौ समाव एसेबां हेल्प खालामबायना बेबो ओइ दे बेफोरखौ साननांला नोङो अके माखासे खालामनांगौ खामानि दंमोन बेखौ खालामनोसै आङो नों थाथ' दे औ जागोन मेहेर नों दिनैनो दसे थानानैनो माने थांनो मोनसिगोन आरो ना बाखि बिमाया माबाफोर बुङोब्लाबो जेबो साननाङा अके औ जागोन मेहेर नोंल' हारसिं मोजाङै न'आव थांफिनदो नोंसोरथ' आंखौ हेल्प खालामबाय नाथाय आगाव दाना थुनथुलि दाहारफ्रासो आयु दैसा दैमा बायदि बोहैसिगोनलै हलेबा दाथ' जाहैबा आंनि बेगाव बिदि फैसा होदोंना बिनि बिगुरखौ बिसिनानै मालासो गानबावगोन आं मोनबा दाथ' ओमफ्राय बायह्रायाव ओंखारनो मोनखाबायना र' एबार आंनि सापर्टखौ इकट्ठा खालामगोन आङो माबोरै बिदि जाया रागाजोंबा थिउदासैलै आंनाबो दे जियानो जा दाहारानो जा जि जा होमबाबोथ' आंनि आइनि जिउआ सेभ जाबायना लाम्बि सासल' ओमफ्राय आंनाव गोहोआ एसे फैफिनबाय सनामोन नै दिनैसो फैलायबाय मेहेरा मानो होनबा मैया फैनो हायासैलै भिडिअ'आथ' जाबायमोन आरोना मैयाबो दा ओमफ्राय लेट जाबाय होनो हायासै बेखायनो दिनैसो गुरब्ला फैलायबाय जोङो अब्ला ओखिमोन भिडिअ'खौ नायलांदो दसेबाबो आरोना बयनिसिमबो थेंक इउ अब्ला भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय ओमफ्राय दा मेहेर माबोरै जेबो नंला जुरि मम माने गासैबो रेडि जाखाजोब्बाय थुनथुलिखौबो रायलायखाबाय नालाय न'आव थांनो हासिगोन बेफोरथ' जाबाय र' नाथाय नोंमानाबो दाय होनाया जायासैना बिदि औलै नाथाय आंथ' फोथायखायाखै दा बेनोथ' जाहैबाय मेहेर नायनोसै उनाव मा जायो न'आवल' थांग्रोथोंसै औ ओमफ्रायथ' नोंनि आफायाबो खिन्थायाखैना आंनो न'आव फैना खिन्थाखागौमोन खोमा जुरि मम जियानो जादे जेबो नंला दाथ' गासैबो थिग जाबायबालाय अब्लाबो एसे प्रुफ थानायबा मोजां जागौमोन आरो नागिरगोन र' ओमफ्राय आंथ' गासैबो रेडि खालामजोबखाबाय नालाय जुरि मम दा माने आं न'आव दसे थांथ'गौमोनलै थुनथुलिजोंबो रायलायखाबायमोन आङो एकदम दुगैहैनो लुगैबालां न'आव
दे जागोन दे आबा नोंथ' आरो मैया मोनानिफ्रायनो थाबायबालाय आराम दुगैहैदो ओंखामफोर एसे जाहैदो बेयाव आं दङ ना नांगौबा न'सिम दोनहैनोसै आङो लांनांसिगौखा बालाय मानसिखौ औ जेरि मम थेंक इउ ओमफ्राय मिजिं ब्रबो दंना दे आबा दे आं दंना बेयाव नों थांदोल' रेस्टफोर लाहैदो एसे औ बोरैबा मोनबाय आं आरो थुनथुलि बिमायाबो मोजां जाबायबालाय जाबाय आबा आरो न'आवबो लांनाय जासिगोनदां एसे उनाव मोजां जाबाय दे अब्ला ओइ दा आं थांथ'नोसै खोमालाय आयै औ दे आं दंखायो बेवहाय जेबो टेनसन गैखालाबालाय लोखि सारा बे मायाबो ओरै फाव फान्दायनो नागिरथारो माथो हाथरखिखौ एखनबा नै दाना थुनथुलि खम गाज्रिहाय हाबाब थुद बेफोर मोनसे सिमां जानाय मोनबासोमोन बे मोनसे बाथ्राखौ रावनोबो खिन्थायालै आङो मा होननानै खिन्थानांगौ जाखो आङो मालाबाबो दाफैथोंसैलै बे खोथाया नङाबा जोबोद दावराव जागोन ना आयानो आंखौ माथो जोबोद दुखु मोनगोनलाय न' साना नंगासिनो सानफ्रांगासिनो गाबोन आरो जुदि माबा मोनसे आयौ थुनथुलिया मोनथिबाथ' आंखौ जाहोथारालै आं बेबायदि थुनथुलिखौनो लोगो हमनो थांग्रोनोसै आङो बाखि उनाव नायबाय थानोसै ना मा जायो मा एसे गाज्रि मोनगो गोसोआबो थोद ओमफ्रायथ' सानबेसेबो लाखुमानो हानो दे आइखौथ' आं थगायनो हाथाराना आंखौ हमनो हाखायो बियो दानो आंखौ नुबानो सिनायगोन बियो माबा मोनसे प्रब्लेम दं होननानै मानोना आं खोथा लाखुमाफेरानो आं हायानो रोङानो आं नोंसोर दाथ' बिखौ लांनो नागिरबाय नाथाय बेबायदि गबाय थानाय नङाथ' बियो आरोथ' जेराव थुनथुलिया जेबो दायखौनो मावाखैबालाय माया बेथ' आरो बाहेरावथ' फैखानांगोन ना नाथाय नों मोजां खालामाखै जेरि ओहो आन्टि ओरैनोबाबो आं बाहेराव फैखागौमोन मा येस नोंथ' गथ' आरो मोजां खालामासै जोंनाव बिदि खालामनानै मानो दे आन्टि आंथ' जेबोखौनो खालामाखै बुंखाबाय गावासो माबा औ माया नोंसो माबा जेरि नोंबो बांद्राय लोगो दाजा नोंसोर हाजारखि नाजा दायनिगिरियाथ' साजा मोनखागोन सैथोखा माया जेब्लायबो सिगाङाव फैखायो नेना थाथ' बेसेबा नाजानायनि उनाव दिनैसो आखायाव फैदों बे दुथां सासेया दिनैथ' खारग'खाला नोङो आरो दिनैबो आं नोंसिनि आखायाव फैया बेलाय मा गन्डगोल सोलिनायखै आरो बे सासे ओरैबायदि दुथां सुबुं दिनैसो आखायाव फैदोंमोन नोंसोर आंखौ थानायाव हमना लाखिनो हाया रावबो गावग्लुंजोबगोन आं रावबो खाथियाव दाफैखा नों गावग्लुंजोबनो खि गथ'आ आइ आइया मा बिलाइ नैबे जाबाय नोंखौ गावग्लुंबाय आं बेजों आरो आं जाबाय थुनथुलि नों आंजों पंगा लानो नङाथ' बोरैबाबाथ' बेजों नोङो उरायनोबो हागौ डाइरेक्ट गोजौआव थामाम आरोना मोना आंखौ रावबो र' गुलिखौ दागौखा थुनथुलि नों दिनै खारग'ला आलि आंथ' जेरैखि जायाबाबो खारग'गोन जोंनो बे मानसिखौ गोथाङै नांगौ माने आयेनखौ बेबायदि आखायाव लानाङा आइया गथ'आ थैगोनहाय बियो नै माया नोंनो बे आलिखौ हमैया मानो दरखार जाखादों आंहा थैनो आरो जोंहासो जुदि थैजोबबालाय नै सेसेरि दंबा हमना देखाय आंखौ आलि दिनै गवा नोङो बबेसिम खानो र' बहानिफ्राय आलि नामा फैलायखोरा नानि नों थिगैनो दंना जेबो दुखु मोनाखैथ' नो आन्टि आइम फाइन र' दे ओइ नानि बेफोरबायदि सुथुरनिफ्राय गोजानाव था ओरैनो पुलिस थानायाव माबायदि फैलाबायो जेबो बिसास गैयाना बिराद सिखाव सोरबा दाखु बेफोरबायदि फैयोना आरो अनेक रोखोमनि क्रिमिनेलफोरखौबो लाबोयोना औ आन्टि नुवाखै बे जोंखौसो धमकि होदोंमोन ना बेखायनो नोंलाय हामानोथो नांनांगौ जाम्बि गथ'आ नोंहासो उल्था माबा जागौमोन दा दाखुफोरजों नोंबोसो माबा जागौमोन दा बेथ' जोंखौनो गावग्लुंजोबगौमोन ना जाम्बियाथ' आं नङा नोंसो ना आंहा बेफोरनिफ्राय बोरै बारग'नांगौ रोंखायो गोरोंखा जोंफ्रा आहा नै बे मायाखौ रावबो दांनो हाया जायखि सोरबा आलियानो जा जियानो जा अब्ला नोंनो हमैया मानो बे दाखु हाबफैनायखौ खामन जेरै आं बेफोरखौ सोलाबाना नाथाय नोंखौथ' हमखागोन आं आलि बेफोरबायदि खतरनाक मानसिया बेयाव थाजाया ओरैनो खुला गाबोनबा मा खालामलायो ओइ माया नों हले मोजां खालामासै मोजां खालामनांलायगौ मा दं बेबायदि दाय मावग्राफोरखौ एसे साजा होखानांगौ ना जेरि बे गथ'आ जेबो दाय मावाखै जेबो सिखाव खावाखै आं मिन्थिगौ जेला नोंनिबो न'आव माबा मोनसे लुथिगोन अब्लासो बुजिगोन नोङो
थै दान नोंनि खोथा जेबो लुथिया बे गथ'आ बुंनायाथ' बहुद गोरलै जेरै मोनथिबाय नाथाय सिखावा सिखावखा बुजिबाय सैथोआ फैखागोन सानसे नायबाय था नोङो एसे गोबावसिमै थानो हानो नङा होमबा आदै आंनोथ' नुखाबाय अब्लाना मा सैथो दंबावो जेरै नों दाबोना बिराद बुजिनायफ्रा खम मेलेमा खम नोंसिना एकदम फोला फाला चेहरा नुब्लानो गलिजोबोना नोंसोरो बिदि जेबो नङा नोंनि बायदि सैथान महर नङाना बे गथ'ना आयौ जों फिसाजो बायदिसो खालामलायबावो नामा नोंनिथ' बे जेबो जायाना जेरै अब्लाबो नंखाय फाव फान्दाय जानाय गथ'फोरखौ गोसोआव दुखु मोनो जायखौ नों फान्दायदो गथ'खौ दा शाराप जेरै आलिजों नोंनो हमजाबा हामथारगौमोन नोंसोर रावबो हमनाया आंखौ थानायाव मोना आंखौ बहा थांनो आंनि लामाया हेगार आरो जुदि हगाराबा नोंसोर जेबो खालामनो हाया आंखौ बे गलत मानसिजों पंगा लादो ओहो जाथो आलि भाई लेजेन्डखौ सिनायाखै What? मा? आयौ हे नों जोंखौ गावथारजोबनो बेटा पुलिस स्टेशनावलाय सोर सोर फैना दंफैयोब्रा जोंनि फैबाय थानायाव नों एसे डिस्टार्ब खालामफैनाय बायदि जाबायना मा खालामनांगौ बेखौ माया बेनो जेरै जेखौ खालामनो गोसो बेखौनो खालामगोन औ बेबि येस आरे ओइ बहा खारबाव नोंलाय आलि थ'द' मानसिखौ गोख्रै लानानै थु आं थाङा गोख्रै हम बेखौ गावनाय जागोन नोंखौ नङाबा गुलि गावनाय जागोन नोंसिनि आखायाव फैनो आं फैया फैनायाथ' नों फैखानांगोन ना नों आरो बेयाव आं बेयाव थिंजिलि बहाथो थांनो सानदोंमोन भाइजान नोङो ओइ गथ' आंनि लामायाव फैनाङालै नोङो आयु आले नङाबा मा नङाबा मोजां जानाय नङा नाथाय आंबोथ' बोरै हगारनो ना नोंखौ पुलिसफ्रा नागिरगासिनो नोंनि ससुराला आंनि लामायाव आरो हेंथा दा खालामसै नोङो गथ' हेगार नङाबा भाइजान माथो जागोन आंखौ रागा फोजोंनाङालै आरो नोङो नों थांफिनदो थां थानायावनो मोजां जागोन नङाबा उनाव लम्बासो थांबावनांगोन ना आंखौ दिनैसिम रावबो लाखिनो हाया थानायावथ' एकदम थाङा आं दिनै नों खारनो आरे रथ' आरे गथ' फांगा लानाङा आंजों आजाव फैदो नों दगला आइया आबेव मा मानसियालाय रबार बायदि बिलाय बबेथिं ओंखारलाङो आं बिथिंसो दं बिथिं जायखौ हमनो एसेबां सम नांबाय जोंनो बेखौ बियो दसेयावनो हमबाय आलि भाई नोंनि जायगाया बेयाव नङा नों लांफैबाय थां दस्रा जुराला नोंना आलि भाईजान मानोथो बेफोरबायदि खामानि मावो एसेबां मोजां आथिं दं आखाइ दं मावना जागोन दा आरो गाज्रि लामायाव आगान सुरलांबालाय बेबायदिनो जाखागोन ना आंखौ हमहोनाया गवा नोङो माबा बुंदों थानायाव खिन्थानि नोंखौ खुदा हाफिज ओहो ओरै थांलाय ओरै फैलायनो दासो सम मोनथारबायलै खिने आंनि सनु बेबि बे जोंनि गेजेरावलाय र'आ अबेनिफ्राय फैखो फैबाय आरो जेरै मेरैनो खिन्थु मानो फैखो मानो फैनांगौ अभार एक्टिं दुगि आजिखालि दुगि जायाबा माथो खालामबावनो मेहेर माखौबा आरोथ' बेसेबा बुरजा खामानि मावबाय आं दिनै बा नंगौ आच्छा दिनैसो बुंनाय मा खामानि मावखो आंनि बेबिया खामानिया जेबो नामा आं बेसेबा बुरजा गस्ला सुबाय अखाबो हादोंना बे गोजौआव लामना दोनहैबाय आं अब्लाबो आच्छा ओमफ्राय नोंनियानो बेसेबा बुरजाखामोन गस्ला लंपेन्टआ होमबालाय नोंखौलाय सोर सुनो खिन्थाखो दे बेफोरखौ नों थिनबानो जायोमोन ना मानसि दंखायोना गावनि गाननाय जोमनायखौनो आंनो सुनो हायाबा माथो जाबावनो आरो आङो बा एसेबां खामानि मावनोथ' मोजां मोनो होमबा नोङो खामानि मावनायालाय माथो जादो सोरबाखि ओरैनो जिरायनानै थाबाय थानोसै बाबोथ' ना जोंनाव मावनांलायाब्रा इसेबां मानि आरोथ' माने आंबो थिनखायाना नोंखौ इसेबां अब्लाबो आंहा सुखुआ आरो दे गोसो होमबालाय नों मा खालाम गोसो खालाम आमफ्रायथ' ना मेहेर आं जि मोजां ओंख्रि ओंखाम संखाबायमोन दिनैथ' जेबो गरबरबो जायाखैमोन जायाखैथ' आरो आंबो जाखांबायानो ना नाथाय मा खालामनो हनै आइ आबै आबौ रावबो जादियासैना आं संनायखौ जेबो नङालै बेफोरखौलाय मा आरो
दाथ' मोजाङानो जाबाय न' फारसेथिंजाय थुनजुलिया जायखिया न'आवथ' थांफिननो हाबाय बेस्रा जोबोद माने गाज्रियाव एसे फासिबायानो थेवबो दाबो क्लियार जाजोबाखै होमबाबो खमसे खम थांथ' मोनबाय न'आव ओमफ्रायथ' केसआथ' थाबावसिगोन ना होमबाबो थागोन थेवबो आरोथ' नाम जानानै थाबाय नालाय माने जेबो प्रुफबो मोनासैना बेनोथ' जाहैबाय माबा मोनसे सबुत प्रुफ मोनोब्ला मोजां जागौमोन आरो माबा मोनसे फिसा प्रुफ मोनबाबो ना एकदम खुनु खोथायानो गैलामोन जोबखासिगौमोन आरोना केसआ बेनोथ' जाहैबाय दा नायनोसै उनाव आयाबो मानियासैबा माने केसखौसो गेलेबावनांगोन थेवबो मानिया आरो बियो जेन'बा मिजिंनि नालाय जोंनि न'निबो जाहैबाय नङा होमबा औ बुजिबानो जाथारोमोन अब्लाबो दाथ' आरो क्लियारबो जायासै नालाय गोसोआव गिनाय खें खें मोननाय माब्ला लिंहरो माब्ला मा जायो बिदि सानबाय थागोन ना नंगौथ' र' आंखौ खर'सो साबायलै मेहेर इसोर खर'सो सालायबाय खर'आनो एसे गोसा गोसा सादों थोद बोरो आयै जनाखि मानो खर' सानांगौ दे जेबो नङा दे दानो हामगोन ना आं नाना होनि र' एसे बेखायनो आं बुंबाय थायो नोंखौ बारा टेनसन लानालै मिथिबायना दाना साबायना खर'आ बांद्राय सानबाय नालाय नोङो मानसिनि दिमागाबो एसे फ्रि थानांगौब्रा बेनि टेनसन बैनि टेनसन ओरै माबा माबि सानबालाय बिदिनो जाखागोन ना उफाय गैया मेहेर सानफ्राङोना बाद दे खाफाला एबार आराम मलम फुननानै माबाखाबायना मोजां मोननांसिगोन औ दे मबाइलबो दानायथ'सै आराम उन्दुथ'दो जागोन दे माथो खालामो दसे मबाइलखौनो नायनोसै आं बा देनजारलै मा नायनायसो बेलाय मोजांलै मा नायदों बियो थ' मिनिबायबो थाबावदो हा माथो सिख्लाफोरखौसो नायगासिनोलाय बेलाय आइदै मा जालाबायखोब्रा मा बोरखांलायखो आंसो बैखांदों असेबो एकदम हिनजावफोर नायग्रा जादों बे मबाइलाव हैद नङालै बेबि नङा जागोन आंनो आंनि मेगनजों नुथारबाय आइया जाम्बिलाय नङाथ' आं माने मबाइल खेवनायावसो नुदों आरोना नों आं गैखायामोन नामा आरे नङालै बेखौनो रागा जोंलायबाय नोङो मबाइल नायनायल'खौनो मबाइलाव नोंनि सिख्लाफोर नायाखै आरामनो नायाखैलै मेगनफोरासो नों आंखौ नायनो हायामोन नामा हो आइसोर नोंखौ नायोब्रा माने समायनाखाना होमबा दस्राखौ नायनो गोनांथि गैयाना आंनो दङबालाय अबाव नायाखैनो आं नायनो मोना दे नायखै आरो आं मा दसे उन्दुखो नोंथ' मालायखौसो नायनो हमबायना नङालै आंथ' ओरैनो टाइम पाससो अन खालामदोंमोन आरोना नोंहा नायनो बेलेग मोनथारा सिख्लाफोरखौसो दादा नुथारबाय सेंग्राफोरखौ नुवा बबे बेलेग थिंजाय लांखोब्रा नोंलाय होमबा आं सेंग्राफोरखौसो नायनांगौमोन नामा न'आव थांसै आइजों नाथाय थेवबो सासे मानसि फैयाखै सानसोरां माथो न'नि मानसियाबो मोनथियासो होनलायदों ना सोरबा गार्लफ्रेन्डआ जालासो जाहैबाय नामा बेलाय होमबा मानो फैयाखै नों आं नोंखौ फैगोन नेबाय थादोंमोन ना नाथाय नों गैया फैगुलाया मालायसो फैगुल आइहा सोरजोंबासो रमान्टिक खोथा रायलायनायाव बेस्थ' दंहैयो बे बेखायनोथ' बा गावनि लोगो थुनथुलिखौनो गोसोआव फैलायथारासै दा बहानि दाथ' गार्लफ्रेन्ड उजिखो बेना बेहाबो अखाफोरावसो बेरायनो थांबाय सोरजोंबा अखाफोरावनो बेरायनो थांखाबाय बियो डेट खालामहैनो डेटिं मोजां बिराद मोजां नांगौबाबो गायो बायगोन आंबो नोंखौ सानबेसे फैबाव नोङो बाथुलजों गावना हरखागोन आं नोंखौ आं दाउ गावग्राजों गावना हरगोन आं नोंखौ सानसेरां फै मालाय मालायजोंसो अखाफोराव बेरायनो थांखादों बियो गाबनोबो रोंलायलाङालै आङो माने आं गाबबाबो गाबनायखौनो नख्रिख्रिसो नुलायलाङो दां ओमफ्राय आंलाय मानो गाज्रि मोनदों मालायबा मालाय फैया खोमा आं मानो गाज्रि मोननांगौ थाथों आरो ओमफ्रायथ' आं बिनि सोर जायो जे आं बिदि सानदों बे आंखौ एथ' केयार खालामगोन होननानै थोरैना माबा जाहैबाय आंनि जे आंखौ 24 घन्टा खबर लागोनबो होदो थुनथुलि नों अबार सानो नों माने आं बिनि माबा मोनसे जाब्लासो बे आंखौ खबर लाबाय थागौमोन दा मालायबा सोरबा दं खोमा बेखायनोथ' आंखौ खबर बारा लानो हायाना ओमफ्राय मानोथो लानांगौबो दे दाबो सोरबा बे आंखौ गोसोथोयो
ओमफ्रायथ' आंबो बिनि गार्लफ्रेन्डआनो नङाबा बेखायनो मालाय लाया खोमा आंनि खबरखौ आरोना अके सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला जों नेना थाथ'लायदो लोगोफोर जायथ' आंहाथ' दा जेलि माने थानानिफ्रायबो गबाय लकआपनिफ्राय एबार थुनजुलिया न'आव थांफिनसै ओमफ्राय मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो थेंक इउ स' माच बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ सनामोन नोंथांमोना फोरमायहरलायदो माबायदि नांदों गोसोखौ आरोना नायनानै ओमफ्राय थुनजुलिया नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नायबाय थानोसैलाय आरोना थ' आरोना थुनजुलि बाय बाय होमबा सनामोन खिन्थाहरदो दे लोगोफोर माबोरै नांदों मोजांबाबो गाज्रिबाबो खिन्थाहरनांगौलै बेबायदिनो माबा माबि आरो लाना फैनो नाजागोनलाय थुनजुलिया नै नोंसिना ओमफ्राय बावगार हायियाबो गोबावबो जाबाय नालाय फैगासिनो दे लोगोफोर नों आंनिसो बावगार हायियाव नंगौ नामा